हेल' लोगोफोर, रंजालि क्रिएसन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै आङो टाबावहाय आलु गायनो लादों। नैबेनो लोगोफोर आलुआहाय, बेखौहाय आङो बाजारनिफ्रायनो लाबोदों। ओमफ्राय लोगोफोर, आङो टाबावहाय हासार मिक्स खालामखाबाय। बेयावहाय बाला, हा आरो कक'पिट मोसौनि हासार मिक्स खालामनानै लाबाय आङो। नैबेलाय लोगोफोर, टाब मोनथाम गायनो लादों आङो दिनै। ओमफ्राय लोगोफोर, आङो आलुखौहाय गाजा ओंखारनायखौनो लाबोदों बाजारनिफ्राय। नैबेलाय लोगोफोर, दा आं गायनानै होनोसै। आलुखौहाय गायनोसै आङो। नैबे गाजा ओंखारनायखौहाय सायाव दोननानै होबानो जाबाय। आलुखौहाय आङो दरब्रै दरब्रै गायनानै होबाय। दा आङो दै होनानै लानोसै। दैखौहाय एसे मोजाङैनो होनांगौ, हाया मोजाङै गिसि जाजोबनायनि। जाबाय आंना दै होनायाहाय लोगोफोर, मोजाङैनो होबाय आङो दैखौ। दा आङो बेखौ सायायाव दोनहैनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना आलुआहाय बिराद मोजाङैनो रज'बाय। नैबेलाय बियो दिनैसिम सप्ता खनसे जाबाय आरोना। ओमफ्राय नैबे फांनियाहाय एसे सप्ता खनसेयावनो बिराद मोजां ग्रथ लाबाय। ओमफ्राय लोगोफोर, सानबायावनो बेरखांदोंमोन बियो। दा आङो बे भिडिअआवहाय आलु बुरनायसिम आपडेट होना होनोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबेयो 20 डेजनि आपडेट आरोना। 20 डेजआवनो बिराद मोजां ग्रथ जाबाय जोंना आलुआ लोगोफोर। नैबेलाय। ओमफ्राय लोगोफोर, आङो बे आलुआवहाय खेबसे हा खोनानै होनाय जाबावदों। हा खोनायखौ भिडिअआव लाफानाय जायाखिसै। नै लोगोफोर, फाइनालि जोंना आलुआहाय रानबाय, बुरजानाय जाबाय आरोना। लोगोफोर, दिनै आङो बेखौ बुरनानै लानोसै। बियोहाय दिनैसिम 45 डेज जाबाय आरोना, 1.5 मास जाबाय। बियो थाबैनो राननायलाय आङो बुरनो लाबाय। दा आं बुरनोसै।
समावहाय। ओमफ्राय लोगोफोर दा आं बे आलुखौहाय दैजों सुनानै लाग्रोनोसै। नैबेलाय लोगोफोर आङो दैजोंहाय सुनानै लाबोबाय। ओमफ्राय लोगोफोर आलुनि साइजआबो बिराद मोजां जादों आरोना। नैबेलाय बांद्राय गिदिरबो नङा फिसाथारबो नङा मिडियाम आरोना। बिदिब्ला लोगोफोर जोङो दा बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हाबाय जोङो फिसा फिसा टाबावबो आलुखौहाय गायनानै जानो हायो। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।